गोबाव समनि उनाव दिनैसो मैथासि बाजै लाहानाव थांनि र'। नाथाय थांनानै दानिया मोजांखौनो मोनला। आइबो गैला, आफाबो गैला, आदा जांगिलायाबोथ' गैलायानो। अबा खारखो। बै साला फाफि रांखावरिखौ हाबा खालामनानै मा जाखो बे आदायाबो। बे रांखावरिखौलाय मानो हाबा खालामनांगौ दे? गथ' गैया होननानै आरो गोदान हाबा खालामनानै नों गारना थांनांगौ नामा? बेफोरबायदि नङाना। एसेबां जुदि गथ'नि गोनांथिबा फिसिनो हागौना। मैथास्रि बाजैजोंनो मोजाङै संसार जालांनांगौ आरो बैसोबो जाबायानो आदाया। गथ'खौबो फिसिया नङा, फिसिबायानो मालाय नै मैथास्रि बाजैया हारसिंनो। मालाय देरबायानो, सिख्लायानो जाबाय जायदुमा। बे आदाखौबो दि आरो मा बुंबावनो। बे रांखावरियाथ' मोजां नंखाया साला फाफिया। आङो आदा जांगिलाखौ बेफोरबायदि सानथाराखैमोनलै। बेनिखायनो न'आव थांबाबो आंहा एसेबो गोजोननायखौनो मोना। थेवब्लाबो दा बाजै दङना, बाजैयाबोथ' आगोलो जोंफोरखौ एसे बोरैबा खालामोमोन, बेनि थाखायबो थांनो बायोमोन। दा थेवब्लाबो बेफोरबायदि नंला, मोजां जाबाय बाजैया। लिंहरबाय थायो आंखौ। बेनिखायनो दिनै थांनि र', सानसे नङाबा साननै थाना फैनोसै। बा थांनो ओंखारबायानो। दे थांदो। औ थांनि र'। हर थानो होबा हरबो था, साननैसो थाना फै। ओमफ्राय अमानोलाय सोर आदार होगोन दे? बोरमाखौलाय सोर नायगोन? सोर दोनदाल होगोन? आं दङ आं होगोन अमानो आदार। माखौ टेनसन खालामदों नोङो? एसेबां गोबावनि उनाव न'आव थांनो नागिरदों बिदानि न'आव। बिदायाबोथ' गैलायानो। मिनिदोंसोना नोङो? माथो खालामबावनो आरो जिखि जाया नोंखौ हर थानो होयोबालाय था। नोंखौथ' हर थानो होखागोन आं मिथिखागौ। आरो हर थानो होआबाबो था, सानसे नङाबा साननैखौ थाना फैथारदो आरो। थानोबो हानाय र'। दिनैथ' आरो थाखानाय जाखासिगोन। अबावलाय फैनो हाबावनो एसेबां गोजान जायगा। आरो दाथ' सानबा गुसुं। औ दे थां। ओमफ्राय नोङो थुनसानो आदार होमारनो हागोनबा? हागोनलै, नै थांबानो दसे थानानै होखानोसै। एसेबां अनथावबाथ' अमा बा बुजि मोनलाय लाङो बियासो थुनथ्रा होनबा। गोरलै टेनसन खालामनाङा नोङो बिमा, मोजाङैनो नायगोन आङो। दे बिबारिया साननैसोनि उनाव लांखासिगोन अमाखौ ओरैनोबाबो। दे मोजाङानो दे। दे होमबा थांसै आङो, थादो। आदारा होदे दसे थानानै। जागोन दे बिमा। सानसावनो डान्स मारिनोसैलै दानिया बा। बेफारिफोरखौ लिगैनोसै। ओइ बिबारि, सरिलै, आं नोंनि अमा थुनथ्राखौ सिरि फानखुमानोसै। मानो होनबा आंहा पकेटानो जिर'लै। एकदम खालि जाथारबाय पकेटानो, थाइसे फैसा गैया। माबा मोनसे जानो होनबाबो जानो मोना। बिनिखायनो नोंनि अमाखौनो फानहरनोसै आं। 10,000 20,000 जि मोनो। बा 20,000 मोनबाथ' बापरे बाप, ओरैनोथ' 30,000 खामायनायगोन आं दामखौ। 30,000खौथ' मोना, 20,000 मोनबाबो जागोन आंहा। 20,000 फैसा मोनबा आंहा आजादि मास मोनब्रै मोनबासो जयै जानो हागोनलै। मादैखौ आं ओरैनो हर थानो होआखै। अमाखौ सिरि फानखुमानायनि बाथ्रा दङना। र' अमानो आदारखौनो हैनोसै आङो। एसे फुस्था नुथों। जाखांबा एसे फुस्था नुयोना, उदैयाबो बेलदांदां जायो। आदारखौ होखांनानै ओमफ्राय बेफारिफोरखौ लिंनो थांखानोसै। ओरैनोथ' रायज्लायखादों आं दाखालिनो। मानोना आङो चान्स मोनबानो डान्स मारिगोन होननानै सानखाना दंखायोना। दिनै खिन्थु बेदरखौ फुवासेसो लाबोनानै थिगसे जानांगोनलै आङो। हिनजावाबोथ' गैखाया, हारसिंनो फुवासे जाखागोनलै रखरा। लोंग्राजों आधा जानोसै, ओमफ्राय ओंखामजों आधा जानोसै। जाम्बा थुनथ्राया दानो आंखौ नुबानो वे गाबगोन। साला थुनथ्रा होनबानो बुजिबो मोनखायो अमायानो। मानसिजोंसो लोगो जानो नागिरबाय थायो। बै बिबारि मोना बेफोरबायदि खालामबायना गोमोननो। लाब गैयालै बिबारि, जानाय बुस्थुफोरखौ बेफोरबायदि अननानै लाब गैया। फानहरनांगौ। थांसैल' आदार हैनो। नोंखौ बेफोरबायदि होनना सानाखैमोन आङो करण। मा दाय मावनायनि नोङो गुबुन हिनजाव हाबा खालामखो आंखौ नागारनानै? पापसो नाङाखैथ' आंहा। सानसे समाव आङो अनजालुखौ थगायदोंमोन ना, बिनि पापआनो नांदों खोमा आंनियाव। नाथाय बै अनजालुआबो आंखौ थगायनासो मोजां मोनदोंमोन दे। बेथ' हाबा खालामखानायसोमोननो। हाबा खालामाखै होननानै आंखौ थगायनानै मोजां मोनदोंमोन बियो। बे अनजालुखौ नागारदों, मोजाङानो जादों आंहा। मानोना बिनिया हिनजाव दंखायोमोन ना। औ, आं फैसा लुथियोमोन अनजालुनिफ्राय। थेवब्लाबो आं एसेबांबो गाज्रि नङा। हिनजाव थानायफोरखौ आं मोजां मोनो। हिनजाव दङ होनना मोनथिबाथाय आं बेखौ मोजांखौनो मोनामोन। माने बेजों रायज्लायनानै थाङामोन आङो। हौवाफोरा बेफोरबायदिनो गोजाखा। आं दासो मोनथिबाय। थकिबाज गोजा हौवाफोरा। मोजां नङा बिसोरो।
खोरोनजों हाबा जानानै मा मोनखो आङो? बिनि अननायखौनो मोनासै आङो। बोसोरसेनि उनावनो गुबुन सिख्ला मोजां मोननानै हौवाबा खारखुमानानै हाबा जादों बिसोरो। दासिमहालागैथ' खबरानो गैया दिनै। थेवब्लाबो आङो गुबुनफोरनिफ्राय खोनायोना, खिन्थाग्रा मानसि दङ आंहाबो। मा खालामबावनो दे आं दा? मा नांगौ बेफोरबायदि खालामनांगौ बे खोरोना? आंखौ हाबा खालामबा खालामनानै आंखौथ' मोजां मोननानैनो हाबा खालामदोंमोन ना बियो। नाथाय बेफोरबायदि धोखा होगोन होननानै मिथियामोन आङो। ओइबाबो हौवा जाथिखौनो आं फोथायला। ओहो, फोथायला आङो। मा खालामगोन मा खालामा गोसोखौनो स्रां मोनला, माने सुखुखौनो मोनला आङो। लोगोफोरजों रायज्लायनोबो मालाय बिसोरबो गावबा गाव बिसि गोजा। सोरबायाबा गथ' सानै मोनबाय, सोरबायाबा सासे मोनबाय, सोरबायाबा साथामानो मोनबाय। रायज्लायनोबो रावबो गैया जाना दङ। दाखालि बावदि आंनाव रं नाम्बार नांदोंमोन, सनिया होननाय। बेखौनो फन खालामसैलै आंहा, बेजोंनो लोगो जानोसै। औलै, सेंग्राफोरजों रायज्लायना लाब गैया, हौवाफोरजों रायज्लायना जेबो लाब गैया। सिख्लाफोरजोंनो रायज्लायबाय थानोसै आङो। आंनो सेंग्रा जाथिखौनो नांला, बेजोंनो लोगो जानोसै आंहा। नाम्बारखौबो सेभ खालामना दोनखादों आंहा दाखालैनो। हेलौ, आङो दे माबा एनिया दाखालि बावदि रं नाम्बार नांदोंमोन। सिनायहादों दे। मानो फन खालामदोंमोनबा? जेबो नङा, ओरैनो खबर सोंनो होननानै फन खालामदोंमोन आङो। दङ दे बिदिनो। नोंहालाय माथो खौरां? माथो बुंबावनो आरो, मोजाङानो दे। मा खालामदों नोंहालाय? न'आव सोर सोर दं होनदोंमोनलायो? न'आव बिखुनजो दङ, हौवा दङ आरो हौवानि फंबाय दङ। बिसोर न'आव थाया। आच्छा। गाज्रि मोनदों नामा आं फन हरनायखाय? मोनाखै दे, मानो गाज्रि मोननो। बिदिनो ओरैनो खबर लानो होननानै हरदोंमोन आङो। ओमफ्राय नोंहालाय सोर सोर दं न'आवलाय? आंहा न'आव आइ दङ, आफा दङ, ओमफ्राय फंबाय सासे दङ, ओमफ्राय आं। मोजाङानो दे। दे होमबाना जोंनिया उनाव रायज्लायगोन दे ना, सम मोनबा। माने आङो ओंखाम संनोसै र', ओंखाम संनो जाबाय आंहा। दे सं। डिस्टार्बसो होबाय खोमा आङो? जेबो डिस्टार्ब जायाखै। आं मालाबा मालाबा हरनो हागोन ना फन? जेनेबा नोंजों लोगो जानो हागोन ना आङो? हागोन दे। सिख्ला मानसिसो, जेबो नङाना? सेंग्रा मानसिबासो। सिख्लाखायनोथ' रायज्लायदों आंबो। सेंग्राबालाय आरो अबाव रायज्लायनो, हौवाजों बुजागोनसो। हौवाफोरालाय मालै, ओरैनोबाबो बिसोरनि गोसोआ मोजां नंखाया। आंथ' हौवा जाथिखौनो दानिया फोथायला। दे होमबा उनाव रायज्लायसिगोन ना सनिया? सनियामोन ना नोंनि नामा? सनिया। दे होमबा उनाव रायज्लायसिगोन। दे। सिख्लायालाय आंजों लोगो जानो लुबैदों नामायोहाय? फन हरलायबावदों आरो हरबावगोनसोनो मालाबा। लोगो जानो हागोन ना होनना सोंबावलायदों। आंजों रायज्लायनानै मोजां मोनदों खोमा। जागोन दे, जेबो नङा, लोगो जानो हागोन आंजों। आंहाबो लोगोआनो गैला बारा। मोस्रोम बाजैखौसो फन खालामनांगौमोन, नाथाय दा नाम्बारानो गैला। आइनाव बिबाबो आइया होनाया नङा, रागासो जोंगोन खोमा आंखौ बिबाथाय। रागा जोंबाबो बिनांगोन आइनियावनो। ओंखाम संनो जाबाय आंहा, ओंखाम संनो जालायबाय। माथो खालामबावनो, सङाबाबो जाया। बिखुनजोआबो आरो एसे बेमारिना आंनिया, संनो होनोनो बोरैबा मोनो आंहा। जुमायबो संनो दङ आंहा, दिनै संनांगोन। सङाबालाय अबाव फैसा मोननो। सासेयाबोथ' आरो खामानि थांगोन होनबाबो सोबागोनसो आंखौ। बुजायोसै आंहा। माथो खालामबावनो, खाफालानो गाज्रि। टाइम मथे ओंखाम मोनजायाबाबो रागा जोङो, दानो रागा जोंगोन आरो। थांसैर' संनो। मा ओंख्रि संनो? मैगंनि दामाबो एसेबां बारायदों, बायनोनो हानो नागिरा। फैसाया जों खम थायो, 100 जेबोखौनो मोना। हाथायानो आधा मनाबो जाया, ससेबो जाया। बिखुनजोआबो आंनिया बारा खामानि मावनो हालाना, नङाबा बेबो हाजिरा खामला मावोमोन। आंबोलाय आरो बेसे अबाव मोनबाय थानो, हौवायाबो थाङा आंनिया। बे बेथ'आ मा बायसिलै, एसेबो बुजिया, मालाथो बुजिगोन। ओरै फंबायमोन, नै नाय अमाया बेसेबा गिदिर गोलावखा आरो लेम लेम मेजेम जाखाबाय। बैसोबो जाखाबायना। ओइ दुन्द्रा, मा जाम्बा बायसि नायबाय दङलै? नोंखौ दिनै फाननो नागिरदों, नोंखौ लांनो नागिरदों बिसोरो, मिथिबाय? जासिगोन नोंखौ जाम्बालाय मानसिफ्रा। जाजासिगोन नोंखौथ' ओइ बुंथ'ला दे आरो। दे फंबायमोन, बेसे होनो हागोन बुंदो। नों बुंदो आदा, नोंनो बेसेसो नांगौ? बेसेसो नांगौ माने मिलायनाय बायदि हरदो। देनाय बुंनाय, नोंनो बेसेसो नांगौ? नोंनि अनुमान बारा नाङा दे, 30,000सो हरबाबो जागोन।
बापरे 30,000 बांद्राय जागोनलै आदा थै जोंलाय माथो लाबखौनो मोननाय नङा जोंबोथ' एसे लाब जानो मोननांगोन ना अमाया गिदिर गोलाव ना बेसेबा गिदिर गोलावखा नुवाखै मनथामसो जाखागोन खोमा जायालै आदा नोंनिया बांद्राय जाबायलै आदा होमबालाय 25 हरदोब्रा बेसेबा लेम लेम मेजेमबो जाखाबाय अमाया जानोबो गोथाव जागोन मानो होनबा अमाया एसे बैसोबो जाबायना गोरा मोजां जागोन जानो र' बाराद्राय गोराबाबो मोजां जाया दे हरदोब्रा 25सो हरदो आदा 25 मानि होनो हायालै एसे खम लाबाव ओइ दे 20 हरदो दे 20 लांदो नांबाय थालालै बेसेथ' नांबाय थानो लांदोलै 20आवनो लांदो हरदो 20 जागोन ना जाया हागोन ना हाया 20आवलाय दे जागोन 20 होनोसै ना मा बुङो दे आदाजोंलाय बेसेथ' नांबाय थानोलै लांनोसै दे बेसे नांबाय थानो माने अमाया एसेबां गिदिर गोलाव जब्द 20नि बांद्रायसो मोनगौमोन नाथाय नोंसोरनिखायसो आङो 20,000आवनो होबाय दे आदा जागोन दे हरदो होमबा मानिया मानि नै लादो आदा दिनैबा सेरसेसो बेदर जाखादोलै आदा नोङो हारसिंनो बाजैबो गैयाबा औ जानांसिगोनथ' र' दे होमबा आदा जोंबो थांहोलांसै औ दे फंबाय दे लादो दे अमाया गारि लाबोखादोंबा नोंसोरो टेनसन गैया दे औ गारि लाबोखादों दे एकदमबारे फैसा गैथारा जादोंलै फंबायमोन आंहा उफाय गैया साख्रियाबो गैलाना साख्रि दंमोन नङा दा नोंनिया औलै फंबायमोन मा बुंबावनो आंहाबो खाफालानो गाज्रि बेनि थाखायथ' अमा फाननानै जानांगौ जादों फंबायमोन नङाबाथ' आंहा फैसानि आंखालानो गैयामोन दे माथो बुंबावनो आरो आदा औलै दे होमबा आदा बारा रायज्लायबाय थाबा बिदिनो गोलाव जालांगोन औ दे लाना थांदो अमाया ओइ नायदो खोजानाया एसेबां बुरजा आयौ आं माने खुसियावनो फाग्लि जासिगोन खोमालै टिल्लु बेखिनि सनाया जोंनि ना जोंनि गोजा बेखि सनाया औलै सना औ जोंनिनो बे खोजानाया रावनिबो नङा जों एसेबां लाखि जोंखौ भगबाना एसेबां अने न' टिल्लु आयौ लाइफआव बेफोरबायदि एसेबां बुरजा सना नुफेराखैमोन आङो टिभियावसो नुबाय थायोमोन वाव सनायानो सना बे सनानि बागै ना रावनोबो खिन्थानाङा दे मिथिगौ नामा मानसिफोरा मिथिया रावबो मिथिया आब'मोनाल'सो मिथिगौ ओमफ्राय बै लैथोसि बुरैमोनाबो मिथिगौमोन मा बिसोरबो मिथिगौ नाथाय लैथोसिया जों आदानो खिन्थादोंना खिन्थायाखैबा आयौ बिसोरबो माथो दा लब जागोन आं दासो बुजि मोनबाय बे खोजानानि थाखायनोथ' लैथोसिया एसेबां फाग्लिमोन नोंजों हाबा जानो नागिरदोंमोन बियो ब्रा दासो मिथिबाय आङो नोंनो लैथोसिखौ नांखानायानो थाङा थेवबाबो ब्रा हाबा जाफैनो नागिरनाया माबालै सना लैथोसिया लभिया नङामोन दे खिन्थु मानसिया आं मिसाखौ मा बुंनो माने आंनियाव सानसेबो बिफेरासै फैसाबो बिफेरासै खोजानाबो बिफेरासै नाथाय बिमायासो एसे गाज्रिमोन बिमायासो खावदोंमोन खेबसे मा बिमाया खावदोंमोन आयु होमबालाय बे लैथोसियाबो लभिया आरो नोंनि सिगाङाव ओरैनो दिन्थिफ्लायोमोन लै बिजुलि एसेबां बोसोर मोजां मोनदोंमोन बिखौ 7 बोसोरनिबो बारा गोसथोदोंमोन नाथाय 7 बोसोराव बियो सानसेबो आंनाव फैसाबो बिफेरासै खोजानाबो बिफेरासै जुदि बियो एसेबाबो लब जानाय मोनबा बिगौमोन ना सानसेबाबो एसेबाबो खोजाना बिगौमोन बियो गरसेबाबो टिल्लु नोङो लैथोसिखौ बाख्नायदों नामा आंनि सिगाङाव बिदि नङालै सना आंलाय लैथोसि बुरिखौलाय मानो बाख्नायनो दे माने 7 बोसोरनि गेजेराव सानसेबो बिफेरासैना फैसाबो खोजानाबो बिनि थाखाय बुंबाय आरो बियाखै नालाय बियाखै होनना बुंबाय आरे बियाखैबानो बे मा जेनेबा लभिया नङा नामा नोंखौ बियो मोजां मोनामोन नोंनि बे खोजानाखौसो मोजां मोनोमोन आरो नोंनियाव मानो बियामोन मिथिगौना बियो माने नोंनि सिगाङाव मोजां गियानि जाना दिन्थिफ्लायोमोन आरो नों बेखौबो बुजि मोना नामा नंगौ खोमा दे होमबालाय मा नंगौ खोमा नों खोमा होननासो बुंबावदों आरो टिल्लु नों बेखौ मा मोजां सानसै नामा आं दासो मिथिबाय नों बेखौ बिराद गियानि सानो आरोना सानालै आं बेखौ गियानि होननानै सना आं नोंखौसो गियानि होननानै सानो आरो नोंनि बायदि गियान गैयाबो बियो माने बिखायसो बेफोरबायदि बुंफ्लांबाय आङो सरिलै सरि बेफोरबायदि बाख्नायगोन सानाखैमोन आं नोंखौ बाला आंनि सिगाङाव बाख्नायनाङा दे बिराद लभियासो बियो 1 नाम्बारि लभिया नोंनि न'आव खोजाना दङ होनना मिन्थिनासो नोंनि थाखाय फाग्ला जादोंमोन बियो नोंनि थाखायथ' फाग्ला नङामोन खोजानानि थाखाय फाग्ला जादोंमोन बियो औलै औ सना नंमारगौ आंनि सिगाङाव बेखौ बाख्नायनाङा दे आं रागा जोंसोयो बाल
बाख्नायलालै सना सरि गोरोन्थि जाफ्लांबाय। ओमफ्राय टिलु खजानाखौलाय सोरथ' मोननायमोन? जोंनो मोनदोंमोन। जों माने सोर मोननायमोन? आंनो मोनदोंमोन। जेनेबा आंनो नुग्रोदोंमोन। थेंक गड होमबालाय बिसोरनि जेबो मोनथाय गैला। जेनेबा भगबाना नोंनोसो होदोंना बिसोरनो होआखै नोंसो मोनदों नङा होमबा? औ सना औ नंगौथ' र'। होमबालाय मानोथ' लभ खालामबाय थायो दे बिसोरो मानो लुबैबाय थायो नोंनि खजानाखौनो? हरनो मोना दे रावनोबो गरसेबो जोंनो नांगौ। हर आं दोननि हर नों दोनबाथाय अबावबा बिसोरो एकदम माबागोन हर साहस मोनबाय थागोन बिनो। औ नोंनो लाना दोनदो। आयु गिलिरथार माथो थिखांनो हायाखै। गिलिरथ' र' नोङो माबा सानदों नामा रेजें सानदोंमोन नामा? खमसे खम फाल्लानैसो सना दंबावो बेयाव। औ नंमारगौ बिदि थौ आंनि आलमारिसिम आं हारसिं थिखांनो हानाय नङा। फाल्लानिनो बारासो दं खोमा। औ मोनथिला दा सुनाय नायबासो मोनथिगोन। औ थौ आंनि आलमारिसिम। थौ बे टिलुआ फन हरबाबो मानो रिसिभ खालामाखै? मा बेयो खजानाखौ फाननो गोसो गैमारा नामा? माने जोंनो फैसाखौ हरनो गोसो गैमारा नामा? आं 1 लाखल'सो बिदों। खजानायाथ' बेसेबा करोड़ थाखानि दंबावो। खमसे खम 10-20 करोड़सोनि दंखाबावो। एसेबां बुरजा मोनखादोंमोन जोंफोर खजानाखौ। आंथ' खजानाखौ गदसेबो लाबोआखै आरो मोस्रोमाबो लाङाखै बेसेरा। टिलुआ मा सानमारदों बियो? र' दायो हरबावगोन र' आङो। हराबाथाय आं न'आवनो थांगोन। माने दाथ' फैसाखौ नांगौ जाथारदोंना। दा बिग्राया आंनो फैसाखौ बिथारदों आरो लाइमोनाबो बेसेरा ओरैनोथ' बिया दिनै बिबो दाहार नांगौ होननानै 20,000सो बिदोंमोन। मा हरगोन ना हरा बे टिलुआलाय? गोरोन्थि जादों आंनिया। आं खजानाखौ बेफोरबायदि गारबोनो नाङामोन बेनो हारसिंनो राननांगौमोन जोंफोरो। आरो सोरथ' मिथिगौ दे बेफोरबायदि जागोन होननानै टिलुखौ। गोबां सोलायथारबाय टिलुआ दाथ' आरो हाबा खालामबावबायसो। बिजुलियाबा माबायसि दा? मोजांबासो मोजां। जुदि मोजां नङाबा मा जागोन देनाय? लैथोस्रिखौनो लाबोबानो जायोमोन। लैथोस्रियानो आंनि थाखाय बेस्टमोन। दा हाजारबाबो बिजुलियाबा माबायसि? लैथोस्रियाथ' मोजाङानो देनाय मोजाङानोमोन। खजानानि बागैबो मिथिखागौमोन थेवब्लाबो खेबसेबो बिफेराखैमोन बियो। दा बे बिजुलियासो माबायसि मिथिला दे आरो मानो फन रिसिभ खालामा दे? आंनिबा बिसोरो रिसिभ खालामनो होननानैनो रिसिभ खालामाखै। दा बिग्राया मा सानगोन देनाय? फैसा 1 लाखखौनो होआ होननानै सानगोन ना। आरोथ' बियो ओरैनो बिबावाखैसो थारसो बिबावदों। आरो लाइमोन आब'आ मा जागोन दे? आंखौसो गाज्रि मोनगोन माथो। लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो? मोजां मोनदोंबालाय लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामदो। ओमफ्राय लोगोफोर बिब' गदाय स्ट'रिखौ सोर नायखो? माथो कमेन्टखौनो हराखै रावबो ओजों। मोजां जादों गाज्रि जादों माने हरद्रायैबो नङा देनाय थेवब्लाबो बिस होनानै जायाखै आरोना। नायदोब्रा बेखौबो आरो पार्टआबो बारा गैखाया। आगोलनिनोलै लोगोफोर एकदम बोसोरब्रैयानो जासिगोन। मोजाङै रायज्लायनोबो रोङामोन इडिट खालामनोबो मोजाङै रोङामोन। थेवब्लाबो नायसाबबाय आरोना। सोरबायाथ' बुंलायदों एकदम नोंनि बैथालिनि भिडिअखौ नाया होननानै। माबायदि मानसि जानांगौलै बेफोर हामालै बेफोरबायदि बुंनो नायाबालाय नाया आरो मा बेलाय बैथालि सैथालि होनना बुंलायनांगौ दा। ओमफ्राय सोरबा आगैमोना बुंदों आरोना आब' नोंनि भिडिअफोरा मोजां जाखायो होननानै। थ' थेंक इउ स' माच लोगोफोर आंखौ बाख्नायनायनि थाखाय। माने बाख्नायजाबा एसेबाबो मोजां मोनो आरोना। आं थार बाथ्राखौनो बुंबाय दिनै। आं मिसाखौलाय मा बुंनो? बाख्नायजाबालाय बयबो मोजां मोनखायो आंल' नङा। नाथाय गाज्रि कमेन्ट हरबा आयौ जेनेबा नायाबा नाया आरोना गाज्रि कमेन्ट हरनाङाब्रा। बा मोजां जायाखै होननानै बुंनो हागौ मा बेलाय बैथालि। माबायदि मानसि जानांगौ नोङो? हामगौ नामा बेफोरबायदि बुंनो? साला गियान गैयि मानसि। खर' माथाया मा गोबोरखि दं नामा नोंहालाय? आरो मा सानफ्रोमबो एसेबां गाज्रि रावै हरलै हा? बे सासे मानसिखौ आं नायबायसो दङ र'। माने ओरैबायदि गाज्रि हरो आयौ माबा दुश्मनी दङ आंजों ना सिनायनोनो हागौ ना मायानो हागौ आंखौलाय? नोंहा आंजों मा दुश्मन दङ? नोंजोंथ' आंहा जेबो मिलबो गैया लेनदेनबो गैया माने सिनायनोनो हाया। आं मेगनसो सायो नामायोथाय मोनथिला आरो। नोंनि गेसाव भिडिअफोरखौ नाया नों बैथालिनि भिडिअखौ नाया होननानै कमेन्ट हरबाय थायो। नों मा खरैनिफ्राय नायबायबो थायो। माने कार्टुन केरेक्टारफोरनि माबाफोरखौ नामफोरखौबो मोनथिजोबगौ आरोना। आरो स्ट'रिफोरखौबो मोनथिलायगौ माने नायो बियो नायबाय थायो।
माने ओरैनो मेगन सानानै गाज्रि गाज्रि कमेन्ट हरबाय थायो आरोना बे सासे मानसिया नामखौथ' लाला दिनै लाथ'ला उनाव लागोन दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय बारा गोलाव बानायनो हायासै आं दिनै ओमफ्राय नायनो गोसो दङबा बिब' गदाय स्ट'रिखौबो नायदो मोजां जायाखैबाबो माने इडिट खालामनायफोरा रायज्लायनायफोराथ' मोजां जाखायाखै आं मोनथिगौ दाबोथ' मोजां जाया थेवब्लाबो आगोल बांसिन मोजां जासिनामोन आरोना लोगोफोर एसेबां गोबाव जाबाय बोसोरब्रैयानो जासिगोन दासो एसे रोंहांदों दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो थेंक इउ